दिनै अमा बेदरखौनो जानोसैलै नै बिथाङा हरथाबथारबाय नै बा नोंसोरबो जागोन अमा बेदरखौनो जाथारनोसै अमा बेदरखौ जानो बादा होयो माथो मानसिफ्रा मेजेमा बारा जायोनो फेटसा हा गोथाव मोनथारो नोंसोरो नै गोदागासिनो दं जोंना अस्थादआ नै अ इउटुबाव नुखागोन दां ओंखायनोसो लादोंना बिराद गोथाव दानो हागोनलै आंनि नै जाहैनोसै बारा मानसि गैखाया साबा सयजन दं एकदम दरसे नै बिराद मोजां गोदादों नोंसोरलाय बेसेबां लागोन अमाया बारा गिदिर नङामोन ना 20 केजि जानायल' होमबाथ' बिराद गोथाव जागोनलै नै খাব না ডক্টর এফালে চাওক অলপ আজি নাখায় কেতিয়া খাব অ' হ দে বেয়া নাখাব দেই যাচিছোঁ এয়া এইবিলাক খাই আছে কি আজি পূৰ্ণিমা নেকি অ' ময়ো মানে আজি মহ পাৰিব লাগে মহ আছে ঘৰ ভিতৰত একদম ইমান কিবা ৰস আছে নহয় বহুত ডাঙৰ হা দে जेबो नङा खिन्थु बेदरखौ जों जायोना आंबोथ' जायोना गोदागासिनो दंलै रायजोफोर दा लुबैनै आंहा मोनजाग्रोसिगोन बेलासियावसो जायो रायजोफ्रा बयबो खिन्थु आं फुङावनो 12थासोआवनो होथारसिगोन नै गोथावनो गोदाग्राया बिराद मोजां गोदाखाबाय लांनानै सारायावल' होनांगौ सारायावल' ने मा माजों संनांगोन पियाज मस्ला मस्लि ओमफ्राय बेफोरखौ होदो ओमफ्राय सारायाव गरम खालामदो थावा होदो पियाजफोरा होदो बास खिन्थु मानि नोंसिनालाय हाबा फैसा होमबा एसे दाहार हरदोब्रा आंबो फैसा बुरजाथारदां फुङाव खै हाजार हाखो फुङाव खै हाजार हाखो जेनेबा खैथायाव फैनायमोन 5:30 फैनानै खै हाजार थाखा मोनखो नोंसोर अमा बेदरबो मोनजाबावबायसो नै हायालै बिसोरजोंहाय होमबा अ बिदिसो नांगौ ओमफ्राय नोंहा हिनजावखौ फिसियो अमा दाननानै उफाय गैया ने उफाय गैया मालायखौसो साला ओइ आंना बाखिसो दे दा बेलासि नैलै बाखिसो जाबाय गाज्रि जाबाय रायजोफोरनि बाखि लाबाय मालाय हिनजावफ्रासो फैसा होखालायनानै जानो हायो नै बिसिना बिजनेस दंना साहा दखान होयो फुंनिफ्रायनो बिराद खस्थ' खालामनानै दखान होबायलै बिसोरो उफाय गैया औ नङाबा बिदि दखान होआबा हौवाफोरजों फैजालाबायो औ न'बो लुबावसिगोनसोदां बिदि जाहोगोन होननानै बिसोरो मागोबायनानै हौवाफोरखौ बेखायनो दा दखान होआबा उफाय गैया आरो बिसोरो ओइ बेदरखौ एसे गिदिर गोदाना हरलै बिसोरनो एकदम जाख'लायनो दिनैना इउटुबाव भिडिअआ एसे इन्टारेस्टथारलै आरो बै सेंग्रायालाय मालिक ना मा बेलाय सेकेन्ड मालिक बेदर नायग्रा दे मालिकआ गुफुर खिन्थु अमा बैसोआव जन्म जानाय ना बेना बेखायनो गोसोम जाबाय औ ओमफ्राय गोसोम जाबाय आरो मा नाम बेना सुनिल बर'सो सुनिलसो दोनबाय माने गोसोमखाय दे नोंहालाय नै आदै नोंहा बेसेबां लांगोन बेदरा है साबेसेब्रा हारसिंसो सासेयालाय ए जाया जोंना हले होथारोलै आं मानसिफोरखौ बादा होयो आं होयो जानाया है आं जानो हायोब्रा फुरा जाखायो आं सिगां गिदिरमोन दा हामबाय आं मोखांखौ देखायनांगोन नामा एसे देखायनांलालै ना आंनिखौ
दे होमबा दोनथ'बाय बयबो थांलायदो न'आव खामानि मावहैदो आरो एवनानै जाहैदो दंना गैया बेरेमोदैया माइब्राखौले माइब्रायासो मोजां जागोन दे ओइ थांबायलै दै दोनबाय आं नै दे